बे गुमा ब्लक बे ब्लकआव वार्कार्स मिट जादों वमेन इउथ आरो BSU नि बेवहाय रोजा रोजा जोंनि मावथिफ्रा बाहागो लाफैदों जोंनि इउथनि BSU नि आरो महिलाफ्रा बाहागो लाफैदों गोजोननाय मोन्दों बिनिफ्राय मिथिनो हायो दिनै बेवहाय माने गुमा ब्लकआव जोंनि बिजाथिया देरहालांसिगोन बेखौ 100% दिनै गेरेन्टि होनो हानाय जाबाय आरो एबा मोनसे दलाव हाबलाय ओंखारलाय बे सोलियो बे नेचारेल फेन'मेनन बियो राजनितिकआव सोरबाया हाबो ओंखारो बे माखासे मानसिफोरनि केरेक्टार दिनै हितेश बसुमतारी थांदों बिनि आखल आखुखौथ' बयबो मिथिबाखि गैया नङा होमबा थांनाय बारावबो UPP आव थांखांबाय बे उनावसो UPPL जादों नालाय बेयाव थांनानै टिकेट लाहैदों MLA नि आरो BPF आव फैफिनदों BPF आवबो टिकेट लाफिनदों जेनदों दा बेवहाय मिथिनो हायो दिनै हितेश थांनायाव जेबो खथि गैया आरो खाम्फा बरगयारि हिसाबैबो जेबो 1 इंसिबो जा लस जायाखै 1% लस जायाखै खारना बेनो दिनै खाम्फा बरगयारि हिसाबै खुनु दिन बे इलेक्सनाव देरहाफेराखै 2010 आव बोरैबा देरहादों 2015 आव देरहानायाथ' बे गोबांथार माबा जादों होनना बयबो मिथिगौ बे लाइट खोमोरलायनानै भट सानखांनायखौ गारदेरलाय हरनाय बिदि गोबां खोन्थायो जोंनो निस्सय बेबादिजों 38टा भटआव देरहाहैदों आरोखि दा बिनि अनगायै खुनु इलेक्सनाव देरहाफेराखै बे MLA आवबो देरहाफेराखै MP आवबो देरहाफेराखै गावनो निजिस्व गेलेनाय MP आवबो गावनि समस्थियाव गावनो देरहाखै थारमाने बिनिफ्राय बुजियो बे गावनि समस्थियाव बे खुनु ग्रेभिटि गैला रायजो राजा रावबो मोजां मोनला बिनिखायनो बियो गावनो खारनांबाय आरोखि बेफोर दोलोनिफ्राय गावजों मा भुल मावबोखो हयथ' बेखौ बियो सुद्रायनो बा दिनैहाय बबेबा गंगा दैयाव दुगैहैनाय बादि मोन्दों बिथाङा UPPL आव थांनानै खिन्थु बे दैया बिराद लेथेरासो बे लेथ्रा दैयाव दुगैना बे मालाबाबो सान्थि जाया साफाबो जाया दिनै बे दला जेरै थगायसुलाफोरनि दल बे थगायसुलानि बे लैथोनि दैयाव दुगैनानै बे गाव मालाबाबो साफा खालामनो हाया दा दिनै बिथांनि भबिसतआ दिनै अन्धकार जाबाय दिनै खोनानो मोन्दों माने खुनु समस्थियाव टिकेट होनाय जायगा गैयानो फेरेंगाबो दाख्लै रिएक्सन खालामगासिनो दं जाबाय सिंजों खुनु मथे गावनि समस्थियाव गेलेहोआ दा दिनै बहाबा गेलेनो नागिरलाबायदोंनो मालाबा देबरगावआव गेलेगोन होनो मालाबा बावखुंग्रि क'क्राझाराव गेलेगोन मालाबा सालाकाथियाव गेलेगोन होननानै दिनै टिकेट नागिरलाबायना फाग्लासो जानांबाय आरो दा एसे मोजां कम्फर्टमोन एबाराव हयथ' निस्सय बे 14 नाम्बाराव BPF-निफ्राय टिकेट लाबा देरहानायनि मोनसे खाबुआ दंमोन बेहा नाथाय बिथाङा बेखौ खोमानानै लाबाय रायजो राजा बिनि सायाव खुनु आस्था गैला आरो बिदि थांलाय फैलाय खालामग्रा नेताफोरनि सायाव खुनु रायजोआ बिसासखौ लाया ज'खौथ' बयबो जानो लुबैयो खिन्थु राजनितिक भाबै रावबो ज' जाया आन्दलननि गेजेरजोंसो ज' जायो आरो बड'फाया गोदो बेखौनो बुंलांदों इउनिटि थ्रु स्ट्रागोल जों जुजिनायजोंसो खौसे जालांगोन बै रायजो बिनाय समाव बड'फानि समाव बयबो ज' जाफैदों नङा होमबा राजनितिकआव मोनसेल' थाफैदों एबसुआनो दायथ' लाजोबदों 1991आव जोङो 10 जन MLA हरनो हादों नङा होमबा 2001 सनाव जों 10 जन MLA हरनो हादों बे गासिबो सोमावसारनाय धाराजों फैजोबनायसो बियो ओरैनो ज' जाया दा बे खुनु सोमावसारनायबो गैया बे खुनु डिमान्डबो गैला आरो दुलाराय बर' फरायसा आफादा BTR सुक्तिनि गेजेरजों दिनै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै बड'लेण्ड दाबिखौनो दिनै रोनगोरा नार्जारि प्रमद बर' उर्खाव गोरा लरेन्स इस्लारि मोनहा दिनै गारबोखाबाय दा दिनै बे संग्रामनि बाथ्रायानो गैला आलादा रायजो बिनायनि बाथ्रायानो गैला दा दिनै बबे लामाजों खौसे खालामो मोनसे रायजोआव 1000टा पलिटिकेल पार्टिबो थानो हायो BTC-आव दा रिजनेल पार्टि हिसाबै BPPF UPPL जादों नङा होमबा गाबोन मोनब्रै मोनबाबो दल ओंखारनो हानाय बेहा रावाबो होबथानो हानाय गोहो गैया पलिटिक्सआव मालाबाबो ज' जाया बे रोखा दा फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा जोंखौनो अनसायगोन जा फोथायनाय दं खारन दिनै UPPL-आ रायजो राजाफोरनो जे कमिटमेन्ट होदोंमोन मोनसे मावनो हायाखै 1% मावनो हायाखै 1500 कौटि थाखा फैनांगौमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो हरनाय जायाखै होननानै दाख्लै डनार मिनिस्ट्रिया रोनगोरा नार्जारि रायजोसभानि MP बिथांनि प्रश्न आनस्टार्ड कुइसनाव एन्सार होबाय रिटेन बाहाबाय जे बिथांमोना जेबो डिमान्ड होनो हायाखै DPR होनो हायाखै ओंखायनो थाइसे थाखा रिलिज होनो हानाय जायाखै होनना बुंदों दाया सोरनि दा प्रमद बर'नि नङा होमबा गभर्नमेन्टनिफ्राय DPR थांनांगौमोन दिनै बिथांमोना एस्टिमेट खालामनानै बे फैसाखौ नैबाव बाहायनाय जागोन होननानै मोनसे कनसेप्ट पेपार हरनांगौमोन टेकनिकेल माखासे खामानि मावनानै होनांगौमोन बेखौ मावनो हायाखै बिनि फैलारा सोर प्रमद बर'नि सरकार बियो दा सोरखौ दुसिनो नागिरदों बोरै सुइजारलेण्डआ बोरै नोंथांमोनालाय दा बिनिखायनो रायजो राजा बुजिनो खुनु बाथ्रा गैला फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF-नोनो भट होजोबगोन जोङो 25टानि गाहायाव मोनखाया जोंथ' 30टाबो मोनहैनो हागौ दा BPF-नि सरकार जागोन रोखा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा
जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायोमोन माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिअ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।